हेलो लोगोफोर दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ जों दिनै माखासे आमेरिकानि बादै मिथिनो लागोन जायखौ इउनाइटेड स्टेट अफ आमेरिकाबो होनो बा इउएसबो होननानै मिथियो आरो बे इउएसआनो माबा आमेरिकानो मा वर्ल्डनि मोस्ट पावरफुल कान्ट्रिया बेनो आरोना आमेरिकानो बेखौ बयबो जों मिथिखागौ ओमफ्राय दानिया जों मिथिना लादिनि बे आमेरिकानि माखासे गोनांथार खोथाफोरखौ आमेरिकाया माला उदांस्रि मोना होनदों आमेरिकाया 17 जुलाइ 1790 आवनो बिसोरो उदांस्रि मोनदों बा इन्डियानि बिसोरो अनेक सिगां बिसोरो उदांस्रि मोनखादों ओमफ्राय आमेरिकायाव मा होनदों 50टा स्टेट दं जेरै जोंनि इन्डियायाव 29टा स्टेट दं नालाय बे आमेरिकायावबो बिदिनो 50टा स्टेट दं आरोना ओमफ्राय आमेरिकानि पपुलेसना मा होनदों आमेरिकायाव गासै 33 क्र'र पपुलेसन बा बेनिफ्राय एसे बारा थागोन ओमफ्राय 33 क्र'र दं आरोना जायखिया ओमफ्राय बे आमेरिकायानो वर्ल्डनि थार्ड हाइस्ट पपुलेसन माने पपुलेसननि रेंकनि गेजेराव बे आमेरिकाया थार्ड लिस्टआव दं आरोना जेरै फार्स्टआव सोर दं चाइना सेकेन्डआव सोर इन्डिया बेनिफ्राय थार्डआव मा आमेरिका ओमफ्राय बेनिफ्राय मा होनदों बे आमेरिकानि 83%आनो मा आर्बान एरियायाव थायो माने आर्बान एरिया माने मा टाउन एरियायाव थायो बिसोरो सिटिफ्राव टाउन एरियायाव थायो आरोना ओमफ्राय जाय 17% दङ बिसोरो मा रुरेल माने मा जेरै जों गामि एरियायाव थायोना बे 17%आल' जास्ट गामि एरियायाव थायो आरोना बे आमेरिकायाव बे आमेरिकानि माबाखौ मा होनो केपिटेलखौ मा होनो आमेरिकानि केपिटेलनि नामा जादों वाशिंटन डिसि आरो बे वाशिंटन डिसिआ अबे स्टेटआव दं होनदों बियो निउयर्क होननायाव दं निउयर्क होननाय जायगायाव दङ बियो ओमफ्राय आमेरिकाया मा होनदों आमेरिकाया मोनसे जायखिया जेबो मोनसे फिक्स अफिसियेल लेंगुवेज गैया नै बिस्रा सोरबा सोरबा बेखौ इंलिसखौ अफिसियेल लेंगुवेज होननानै होनो बाट गावसिनि अन कनस्टिटिउसनाव लिरनायबा बिस्रा अफिसियेल लेंगुवेजआनो लिरनाय गैया आरोना ओमफ्राय बिसोरनाव थेवबो बिसोरनाव अनेक भाषाफोरखौ रायलायनाय जायो जेरै इंलिस फ्रान्स बायदिसिना अनेकफोरखौ ओमफ्राय आमेरिकायाव मोनसे मा बहुत फेमास मोनसे माबा दंदों बियो स्टेचु दं बे स्टेचुआ मा होनदों स्टेचुनि नामा मा स्टेचु अफ लिबार्टि आरो बे स्टेचु अफ लिबार्टिखौ सोर माबा आमेरिकानो गिफ्ट होदों बे गिफ्ट स्टेचु अफ लिबार्टिखौ फ्रान्सआसो आमेरिकानो गिफ्ट होदों बेखौ माला होआ 1886 आव होदों बेयो बहुत इम्पर्टेन्ट बेखौ मिथिना लानांगौ बेखौ 1886 आव फ्रान्सआ आमेरिकानो गिफ्ट होदों आरोना ओमफ्राय आमेरिकायाव सानसेयाव माने आमेरिकानि मानसिफ्रा ओरैबायदि पिज्जा जायोनो बहुत पिज्जा जायो माने आमेरिकाखौ मा मटा पाका कान्ट्रि होननाय जायो माने मटा कान्ट्रि होननाय जायो माने आमेरिकायाव बहुत मानसिफ्रानो बा 50%नि प्लास मानसिफ्रानो बहुत मोदोम गिदिर बेनि थाखायनो आमेरिकाखौ मटा कान्ट्रि होननानैबो मिथिनाय जायो आरो बे पिज्जा होननाय बे पिज्जानि गेजेराव बे चीज पिज्जा होननायखौ बिसोरो आमेरिकायाव बांसिन जायो आरोना आरो बिसोरो सानसेयावनो गोगोम पिज्जा जायो होननानै मिथियो माने बेसेबांबा आमेरिकायाव आरोना ओमफ्राय आमेरिकायावनो मा अनलि आमेरिका गावसोरबा बे आमेरिकायानो गावसोरनो वर्ल्डआव 17% इलेक्ट्रनिक्सखौ गावसोरनो बाहायखायो आरोना माने फुरा वर्ल्डआव माने 17% इलेक्ट्रनिक्सखौ माबा पार्सेन्टखौ बिसोरो आमेरिकायानो गावसोरनो बाहायखायो आरो बे जायखौ जों इन्टारनेट दाथ' मिथिना इन्टारनेटआ बहुत डेभेलप जाबाय बे इन्टारनेटखौबो सोर दिहुनना होदों बे इन्टारनेटआबो आमेरिकायावनो दिहुनजानाय बे आमेरिकायावनो दिहुनजानाय आरोना आरो आमेरिकायाव बा इउएसआव मोनसे बहुत बा बे न'खौनो वर्ल्डनि मोस्ट पावारफुलसिन न' होननानै बुंनाय जायो बे न'आवसो थायो आमेरिकानि प्रेसिडेन्ट थायो आरो बे न'नि मुङा मा होनदों बे न'नि मुङा जादों व्हाइट हाउस बे व्हाइट हाउसआबो बहुत इम्पर्टेन्ट ओमफ्राय मा बे आमेरिकानि मानसिफोरनाव मा जुवा गेलेनाय बे केसिनो बायदिसिना जुवा गेलेनायनि बहुत शक दं आरोना बिसिनाव ओमफ्राय बिसिनाव ओरैबायदि खोथाबो दंबावो कि आमेरिकानि मानसिफोरनि गेजेराव माने जाय सोरबा टिभियाव फैनो लुगैनाय जेरै निउसफ्राव बा टिभिफ्राव फैनो लुगैनाय मानसिफ्रा माने जै बिसिना सोरबा मानसिफ्रा टिभियाव बा निउसाव फैनो मोनबाय होनबाथाय बिसिनि मानसिफ्रा माने बिसिनि माने मानसिनि जाय रेसपेक्ट बा बिसिनि मान सन्माना बहुत बारायो आरोना माने बेनि थाखायनो बयबो मानसिफ्रानो खनसे नङा खनसे टिभियाव फैनो लुगैयो आरोना आमेरिकानि मानसिफ्रा ओमफ्राय अनेक बांसिन माने बेसेबांबा बुरजा मानसिफ्रानो टिभियाव फैखांखाबायबो आरोना आमेरिकानि मानसिफ्रा माने बिस्रा फैनायनि थाखाय शक दं आरो फैनायनि शक दं बा बयबो मानसिफ्रानो टिभियाव नुजानायनि गोसो दं बिस्रा ओमफ्राय जेरै इन्डियायावथ' जोंना 18 इयार्स जाबासो गारि सालायनो मोनोना थ' आमेरिकायाव मा होनदों 16 इयार्स जानायनि उनावनो सासे मानसिया बा हौवा बा हिन्जावा कार सालायनो मोनो आरोना ओमफ्राय मोनसे मा आमेरिकाया 1867 30 मार्चआव रासियानिफ्राय मोनसे जायगाखौ बायना लादोंमोन बे जायगानि नामा मा होनदों आलास्का आरो बे आलास्काखौ बे बायनायखौ मा होनदों वर्ल्डनि बेस्ट डिल होनना बुंनाय जायो मानोना बे वर्ल्डनि बेस्ट डिल होनना मानो थाखाय बेखौ होननाय जायो मानोना जेब्ला आमेरिकाया बा रासियानिफ्राय
बे आलास्का होननाय मोनसे जायगाखौ 30 मार्च 1867 आव बायना लादोंमोन। बे बायखांनायनि उननिफ्राय बे $7.2 बायदों आरो बे आमेरिकाया रासियानिफ्राय $7.2 बायदों। ओमफ्राय बेखौ बेस्ट डिल होनना बुंनाय जायो। मानि थाखाय? मानोना आमेरिकाया बे जायगानिफ्राय माने दिनैसिम बहुत बुस्थु फानबोनो मोनबाय आरो ना, माने बहुत नेशनेल रिसोर्सखौ बिसोरो आमेरिकाया बिनिफ्राय प्रडिउस खालामनानै बेखौ फाननानै बिसोर फैसा खामायगासिनो दं। बेनि थाखायनो बेखौ वान अफ द बेस्ट डिल होनना बुंनाय जायो वर्ल्डआव। ओमफ्राय बेनिफ्राय मा होनदों? बेस्ट डिल होनना बुंनाय जायो आरो ना। ओमफ्राय बिनिफ्राय माने नोंसोरथ' बयबो मिथिखागौना बेखौ कि जाय इण्डियाआव मस्ट IIT टपारफोर दङ, बा जाय गोरों स्टुडेन्टफोर बा बहुत गोरों गिदिर फरायनायफोर बा मस्ट IIT स्टुडेन्टफ्रा जोंनिया मा USA आव खामानि मावनो थांजोबो, बा जेरै गुगोल, माइक्रसफ्ट बा गिदिर कम्पानि बेफोरो मा आमेरिकाया जोंनि इण्डियान स्टुडेन्टफोरखौ बा IIT फरायनाय स्टुडेन्टफोरखौ लानानै थांजोबदों। नोंसोरो गुगोलाव सार्च खालामनानै नायबानो मोनगोन कि इण्डियानि बहुत टपार IITफ्रानो दिनै आमेरिकायावसो मावनानै दङ। बिसोरो इण्डियाआव खामानि मावा बांसिनानो। ओमफ्राय आमेरिकायाव मोनसे फेक्ट दंनो, माने बा बियो मोनसे लिगेल आरो ना, कि आमेरिकायाव सिंगेल वुमेन जाय हिन्जावा हाबा जायाखै, बे हिन्जाव जाय हाबाया माने हिन्जावा सासे गथ'खौ जोनोम होनो हायो आरो ना, बे मोनसे लिगेलसो, बे इलिगेल नङा। माने बेयाव बिसोरो राइट्स माने लिबार्टि दंखायो। बिसोरो अपेन आरो ना, माने सासे हाबा जायै हिन्जावाबो सासे फिसा जोनोम होनो हायो आरो ना। ओमफ्राय बिसोरनि मानसिफ्रा बोरै एफाराब डेभेलप जादों होनदों, मानोना बिसोरनि जेब्ला बिमा बिफाया गावनि फिसा बा गावनि फिसाया जेब्ला 16 इयार जाबाय, 16 इयार जाबाथाय बे पेरेन्टसफ्रा बेखौ बांद्राय थाल लायानो, माने बेखौ जे 16 इयार जाबाय होनबाथाय बेखौ बैसो जाबाय हमनानै माने गावबागाव खामायनो रोंनांसिगौ नोंसोर होननानै बेफोरखौ हगारो आरो ना, बिसोर फ्रि हगारो। आरो बिसोरो बिमा बिफाफ्रा बिसोरखौ बांद्राय थाल लाया आरो ना, फैसाखौबो बांद्राय सापर्ट होआ। माने बे मोनसे बिदिया जानांगौसो। मानि थाखाय ना बिदि जायोबा बेनि थाखायनो बिसोरो गावबागाव खामायनायाव बांसिन फकास खालामो आरोना, बांसिन इम्परटेन्ट होयो। बेनि थाखायनो बिसोरनि कान्ट्रिफ्रा दिनैसिम अनेक डेभेलप। जानो हागौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदों, आरो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम। आरो मोजां जादोंबा आरो आंनिफ्राय मोजां खालामनो ट्राइ खालामबावगोन। गोजोन्थों आंनि भिडिअखौ नायनो थाखाय।